थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनायनि जि प्रप'जालमोन बेखौ BPF नि दैदेनगिरिफ्रा होबथानानै आन्दोलन खालामहोदों बियो सत्य किन्तु बे इन्डास्ट्रि जायोमोनब्ला जोंनि ओनसोल जोंनि हारिया साख्रि बाख्रि मोननायनि सुबिदा फैगौमोन आरो जायगायाव इलेक्ट्रिसिटिनि एभेलेबिलिटिया बारायगौमोन इन्डास्ट्रि फेक्टरि लाबोनो हानायनि मोनसे सम जोंबो मोनगौमोन किन्तु बेखौ जुदि बानायहोआ होननानै बुङोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बे बिराद अयनाय जागोन गासिबो दल संगठन दैदेनगिरिफ्रा इन्डास्ट्रि नांगौ होननानै बुङो किन्तु दिनै एफा गिदिर इन्डास्ट्रि फैनो नागिरनायखौ मानो होबथादों मा इन्ट्रेस्ट दङ बेयो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनाय जाखो ना गाज्रि खामानि मावनाय जाखो आंथ' सिदाय बुंगोन बिराद गाज्रि खामानि मावनाय जादों जोंनि एडुकेटेड सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा साख्रि मोनाखै बिसोरनो साख्रि सरकारा होजोबनो हाया गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा हाजार मानसिफ्रा बेंगालराव थांदों लेबार मावहैदों बायदिसिना फेक्टरियाव खामानि मावदों माबायाव केरेलायाव थांदों माद्रासाव थांदों दिल्लीयाव थांदों बे रोखोम खामानि मावदों बे जोंनि जायगायावनो जुदि 40,000 crore इनभेस्ट खालामनानै पावार मोनसे इन्डास्ट्रि फैदोंमोन थार्मेल पावार बेवहाय गैयाब्लाबो 15,000 लकेल मानसिफ्रा बायदिसिना साख्रि मोननायनि सुबिदा दंमोन दा बेनिफ्राय बन्चित खालामनानै होनाय जाबाय गतिके फैगौ दिनाव बेफोरखौ दाखायथों आं बेखौ खावलायो मानोना बेयो जोंनि फिसाफोरनि भबिष्यत दानायनिसो प्रजेक्ट